दिनै जों बे समावहाय BTR बाउन्डारिनि जितुनिकि एक्सटेनसन जानाय बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै जों फंनैसो बाथ्रा रायजोफोरनिसिम बुंफोरथि होनो नागिरदों जे दिनै जों थारैनो जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जों साबायखर होनांगोन आरो जायफ्रा बे BTR एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय सान हर खामानि मावबाय थाबाय जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' आरो दिनै जोंनि बयनिख्रुइबो सिनियर एकर्ड सेक्रेटारि बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोन साफ्रोमखौबो जों दिनै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होयो कारन मानो होनोब्ला जाय BTR बाउन्डारिखौ थामहिनबा सेपारेट स्टेट जि आन्दलन खालामनानै जि बर'फ्रा सदियानिफ्राय संकससिम मोनसे सेपारेट स्टेट क्रिएट खालामनो थाखाय नाजाबोदोंमोन दिनै बर'फ्रा मोननै सुक्ति खालामबाय आरो बे सुक्ति खालामनायावबो जों बाउन्डारिखौ गहपुरसिम जों बारायनो हायाखैमोन दिनैनि सिटुएसना कमप्लिटलि पलिटिकेलि डिफारेन्ट जाबाय 1967नि सिटुएसना आलादामोन बेनि उनाव फैयै फैयै 1993नि सिटुएसनाबो आलादामोन 2003नि सिटुएसनाबो आलादामोन आरो दिनै फैयै फैयै 2020नि जि सिटुएसन दंमोन बे सिटुएसनाबो पलिटिकेलि बर'फोरनि थाखाय मोनसे सुइटेबल सिटुएसन नङामोन कारन जायफ्रा दिनै बे एकर्डखौ खालामनो थाखाय जथायै मोनसे इउनाइटेड स्ट्रागल मोनसे खालामदोंमोन बिनि गेजेरावबो बर'फ्रा थुख्रा थुख्रि जानो गोनां जादों नाथाय थेवब्लाबो दिनै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बिथांमोननि नाजानाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि नाजानायाव दिनै मोनसे गोजोन सुक्ति जायो आरो बे गोजोन सुक्तिनि गेजेरजों थारैनो जोंनि बे बर' माहारिनि गेजेराव मोनसे गोजोनथिखौ इस्टाब्लिश खालामनो हानाय जादों जुदिउ बर'फ्रा जों सेपारेट स्टेट हिसाबै नाजादोंमोन आन्दलन खालामदोंमोन जुदिउ जों मोननो हायाखै नाथाय दिनै बर'फ्रा आगानफा आगानफा आन्दलननि गेजेरजों जों आवगायलांबाय थादों जोङो बुंनांगोन 1993आबो बर'नि थाखाय मोनसे खुन्थियाखौ बे गायसनजेनदोंमोन आरो फैयै फैयै जोङो बुंनांगोन दिनै 2003आवबो जि BLTआ मोनसे सुक्ति जादों बेजोंबो बर'फ्रा आगाननैबाबो जौगादों आरो दिनै जे 2020नि जितुनिकि एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जि खामानिफोरखौ मावफुंनो हायाखैमोन बेखौ दिनै जों मावफुंनो हाबोदों आरो बेयो बर'खौ आगौ जौगानायनि लामायाव लांबावनो नागिरदों जोङो लुबैदोंमोन जे गहपुर बा थामहिनबा सिमलुगुरिया जोंनि बर'नि मोनसे बर्डार जानांगौ सिमलुगुरिनिफ्राय बिथिं मोनसे जोंहा कन्टिगुवास एरिया गैया जोंनि BTRआ दिनै मोनसे 6 सिडुलनि आन्दाराव दङ आरो 6 सिडुलनि आन्दाराव थायोब्ला मोनसे कन्टिगुवास मोनसे एरिया जानांगौ दा बेनिखाय कन्टिगुवास एरिया गैयैनि जाउनावहाय जोङो दिनै बियन्ड सिमलुगुरि थामहिनबा गहपुर बे ओनसोलनिफ्राय बारनानै जोङो बे ओनसोलावहाय बेखौ साफ्रोमबो बर'खौ जोङो दाजाबदेरनो हानाय जायाखै नाथाय दिनै जोङो साबायखर होदों जे जुदि लिङै फिसायैब्लाबो जे जोंहा बे ओनसोलसिम किसुमान एरियायावहाय जुदि बर'नि अनजिमाया बहुद खम थेवब्लाबो बेखौ दाजाबदेरनो जे दिनै जोंनि UPPLनि सरकार थानायाव बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव जे दिनै जों साक्सेसफुल जानो हाबाय बियो नट अनलि प्रमद बर' बिथां थामहिनबा UPPL हानजानि देरहासारनाय बे नङा बियो एन्टायार बर' माहारिनि बे देरहासारनाय आरो बेखौ दिनै जुदिउ UPPLनि अनगायैबो दिनै गुबुन गुबुन दल संगठनाव राजनिति संगठनाव थानायफ्राबो बेखौ गनायना लानांगोन थामहिनबा बेखौ वेलकाम खालामनांगोन कारन बेयो बर' माहारिनि नाजानाय आरो दिनै बे बर' माहारिनि बे नाजानायखौनो दिनै UPPLआ बेखौ मोगथां महर होनो थाखाय सानफा एफा खामानि मावबाय थादों दा बेनिखायनो जोङो दिनै वेलकाम खालामदों जोङो UPPL हिसाबै जों वेलकाम खालामदों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि कमिटि हिसाबै जों वेलकाम खालामदों गोबां मानसिफ्रा बुंदोंमोन जे बिथां प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारा बर'फोरखौ फाननानै जाबाय BTRखौ फाननानै जाबाय आरो गोबाङानो बुंदोंमोन जे खुनु दिन बाउन्डारिया बारायनाय नङा रायजो राजाखौ थगायदों आरो माने बेबायदि बुंनानै मानसिफोरखौ मोनसे फल्सहुड बिसोर स्प्रेड खालामदोंमोन नाथाय दिनै बे मोगथाङाव जाबाय बेनिखायनो आं दिनै खावलायदों जायफ्रा बेबायदि नंखाय बाथ्राफोरखौ लानानै रायजोफोरनि गेजेराव मोनसे मिसा प्रपगेन्डा फोसावबाय थादोंमोन बिथांमोना अननानै सैथो बाथ्राखौ लानानै आवगायनो नाजायोब्ला मोजां अब्लासो बर' माहारिया बा मोनसे जाथिया
जौगानो हागोन सैथोखौ लानानै राजनिति खालामोबा जेब्लाबो जों देरहायो दिनै जों UPPL हिसाबै जोंहा थगायनांगौ जेबो गैया जों नंगौ बाथ्राखौनो जों लानानै दिनै थांगासिनो दं आरो बे नंगौ बाथ्राखौ दिनै प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा मावबाय थानायखायनो सानफा एफा बर' जाथिया हास्थायनाय मोनफ्रोमबो प्रभिजन्सफ्रा जालांनो हमदों BTR जोंहा दिनै गोबां दफा दङ मावफुंनो गोनां दा बेफोर गासैबो दफाया बाउन्डारिनि अनगायैबो आरो बे बाउन्डारिबो जोंहा माखासे गामिफ्रा हाबबावनांगौ दङ सिमुलुगुरि एरियाया दिनै हाबाखै किन्तु जों मिथिगौ साननैसोनि उनाव बे सिमुलुगुरि ओनसोलाव थालांनाय माखासे गामिफ्राबो हाबगोन गतिके दिनै रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जे बेवहाय कुनु हांखुर जानांगौनि प्रयोजन गैया गासैबो रायजो राजाफ्रा हास्थायनाय बायदिनो बे मोनफा मोनफा जालांगोन आरो बेखौ मावफुंनायाव जोंनि साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे जायफ्रा दिनै अपोजिसन खालामदों बिथांमोनाबो बेखौ हेफाजाब आरो मदद होनानै आवगायहोना लांनांगौ पलिटिक्सनि नामाव जास्ट मोनसे पलिटिक्स खालामबा जाया पलिटिक्सनि नामाव गोबाङानो दिनै जों नुनो मोनदों जे बिथांमोना नंखाय बाथ्राखौ बुंनानै UPPL पार्टी थामहिनबा प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ पावारनिफ्राय आउट खालामनोसो नाजादों नाथाय जथायै फैनानै जयै खामानिखौ मावनो थाखाय बिथांमोना आवगायबोआखै बे थारैनो आनफर्चुनेट जोंनि थाखाय जोङो पलिटिक्स खालामदों दिनै किन्तु पलिटिक्स खालामब्लाबो जों दिनै जातिनि स्वार्थखौ दिनै UPPL सरकार नागाराखै जातिजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गासैबो गुबुन गुबुन जाति माहारिफोर दङ बेयाव नेपालिफोर दङ एसामिसफोर दङ जों बिथांमोननोबो गासैनोबो जों अनसायनाय होनांगोन आरो बिथांमोनखौ गासैजोंबो जोङो मोनसे मिलिजुलि थांनानै जोङो बे ओनसोलखौ जौगाहोनांगोन जोङो अकल जोंनि बर'फोरनि गेजेरावल' जौगानाय लाबोयोब्ला जाया जोङो बे ओनसोलखौ जुदि थारैनो जों इन द रियेल स्पिरिट अफ द टार्म जुदि जों जौगाहोनोब्ला बे ओनसोलाव जोंजों लोगोसे जायफोर गुबुन गुबुन बिभिन्न जातिनि गोष्ठी मासि दं बिथांमोननि गेजेरावबो जोङो जौगाथायखौ लाबोनो जों हानांगोन दिनै गोबां मानसिफ्रा रन्जन दैमारिखौ लानानै गोबाङानो राजनितिखौ दिनै बिथाङा जेलाव दङ बिथांखौ थाबैनो बख'नो हानांगौ रन्जन दैमारिखौ बख'नायनि खामानिखौ जायफ्रा दिनै मावगासिनो दङ हयथ' बिथांमोना मिथिगौ प्रसेसा मा बेलायाव जानानै दङ रन्जन दैमारिखौ रावबो जेलाव थानायखौ दिनै रावबो हास्थाया साफ्रोमबो बर'नि रायजो राजाफ्रा रन्जन दैमारिया थाबैनो जेलनिफ्राय ओंखारबोनायखौ हास्थायो जों हास्थायो रन्जन दैमारिया गाबोननो जोंनि गेजेराव थाफैनांगौ जोंनि बर' माहारिनि थाखाय गोबां गोहोम बिहोमा होना गालांदों दिनै जि ओनसोलफ्रा दिनै बारिनो हमदों बिथांमोननि बिहोमा गैयामोनब्ला हयथ' नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ आन्दलन खालामामोनब्ला दुलाराय बर' फरायसा आफादफ्रा जयै जुदि आन्दलन खालामामोनब्ला हयथ' दिनैनि बे खेरलेबसे जोंनि बे BTR ओनसोला आरो जे गहपुरसिम बारायबावबाय बे कुनु दिन सम्भब जानाय नङामोन ओंखायनो दिनै रन्जनखौ लानानै जायफ्रा दिनै राजनिति खालामनो नागिरबाय थादों आं खावलायो बिथांखौ लानानै राजनिति खालामनाया मोजां नङा बिथांमोनाबो जुदि हायोब्ला रन्जना जे दिनै जेलाव थानो गोनां जादों बेखौ थाबैनो BTRनि जि किसुमान दफा दङ बे दफा मथे बिथांखौ थाबैनो गनायनि थाखाय खामानि मावनोसो आवगायबोनाया मोजां दिनै बे एन्टायारलि मोनसे जुडिसियेल प्रसेसआव दङ बेखौ सरकारा दिनै गाबोननो गथारनांगौ दिनैनो गथारनांगौ होनोब्ला दिनै रावबो हाया बेखौ मोनसे जुडिसियेल प्रसेसनि गेजेरजों दङ बे जुडिसियेल प्रसेस मथे बिथाङा गगोन सानसेब्लाबो बेखौ रावबो होबथानो दोननो रावहाबो गोहो गैया ओंखायनो आं दिनै खावलायदों जे जों बर' हिसाबै थामहिनबा जों बे BTR ओनसोलनि रायजो राजा हिसाबै बे जोंनि थाखाय मोनसे रंजाथाव जे दिनैहाय जोङो बिथां रन्जन दैमारिमोन बायदि दैदेनगिरि जाथिनि सासे बिर जोहोलाव दिनै गबिन्द बसुमतारीमोन बायदि बिथांमोननि दिनै थैसोम थांसोम नांबोनाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि बिथां प्रमद बर'मोन दिनै जाया बिथाङा दिनै चिफ जानानै दङ BTRनि आरो दिनै दिपेन बर'मोन बायदि बिथांमोननि नाजासोमनायाव दिनै जे बर'फ्रा सानफा एफा आवगायलांबाय थादों बेखौ जों बयबो बाख्नायनांगोन आरो बे खामानिखौ मावफुंनायाव जों साफ्रोमबो गोरों गोरा बर' माहारिनि इन्टेलेक्सुवेल्स जोंनि राजनिति हान्जाफोरनि दैदेनगिरि गासैहाबो दायित्व दं आरो बेखौ मावफुंनो थाखाय आं ओंखायनो खावलायदों दिनै बे समावहाय जोंनि गेजेराव बांद्राय दाङाबाजि बेले बेजे राजनितिखौ खालामालासेनो बयबो जों बे BTR एकर्डनि गेजेरजों एकर्डफोरखौ थाबैनो इमप्लिमेन्टेसन खालामनानै जोंनि बर' माहारिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन जातिफोरखौबो बे ओनसोलखौ जौगाहोनो थाखायसो बयबो राजनिति हान्जाफ्रा खामानि मावनांगौ आं बेखौनो खावलायो